बालेश्वर तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बिष्णुराभा भवनाव जा अल बड' डिजिटेल जार्नालिस्टआ दैदेनगिरि बिथांमोना जेरैबायदि फार्स्ट एनुअल कनफारेन्सखौ बेयाव बानायनाय खुंनायाव आङो बेखेवगिरि महरै माने आलासि महरै सफैनानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों। आं सानो जोंनि नैबे बर' पर्टेल निउसनिफ्राय जोंनि बर'नि समाजनि खामानिफोरखौ बेजोंनो जोङो माखासे जेंना जेंसिफोरखौ जोङो बोस्रांलांनो हागोन। आरो आं सानो माने जोंनि दानि जा पर्टेल निउस ओंखारदों बिनि जेसेबां दिनै जाना फैदों बेनि बागैबो आरो जोङो जा साबसिन जों खालामबावनो हायो। प्लास जोंनि आसामनि मोनफ्रोमबो एरियायाव थानाय बर'फोरनि माखासे जेंना जेंसि लोगोसे बर'फोरल' नङा माखासे जोंनि गुबुन गुबुन जोंनि समस्या मोजां इनफरमेसन जोङो मोननो हायो। मोजां देश बिदेशनि प्लास जोंनि रायजोफोरनि जा बा बिटिआर ओनसोलानो जा जोंनि सब ओनसोलनिफ्राय जोङो मोजां मेसेज जों लाबोनो हायो। आरो जोङो साफ्रोमबो थानाय मोनफ्रोमबो थानाय गामिनि माखासे स्टुडेन्टफोराबो मोजाङै माने मेसेज मोननो हायो बेखौ आं खावलायो। आरो नोंथांमोनखौ आङो माने मोजां मोनदों मानो होनब्ला नोंथांमोना जाखिनि जोंनि गेजेराव मोनसे समाव गैयामोन दिनै पर्टेल निउसनि गेजेरजों जोंनि माखासे जेंना जेंसिजों लोगोसे मोजां खामानि मावलांनायनि जा आखायाव लादों बेखौ आं सासे इएम जानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिलनिफ्राय आं मोजां माने साबायखर बावहरदों आरो दावगाबावथों। जोंनि कामिं जेनेरेसनफोराबो फैबाय थानाय जायफोर कलेज स्टुडेन्ट इउनिभारसिटि स्टुडेन्ट बा कलेज लेभेल हाइ स्कुल लेभेल जायफोर स्टुडेन्ट बिथांमोनाबो मोजां मेसेज बेनि गेजेरजों लाबोनो हायो बेखौ आं खावलायो। आरो जोंनि बे पर्टेल निउसनि अनगायैबो जों जुदि जोंनि बर'नि गेजेराव टिभि स्क्रिनाव जोङो बानायनो हायो बेखौ जोंनि गोनां मानसिफोरा जुदि सानो बेखौ लाबोनो हाबा जोंहा मोजांसिन जायो। माखासेखौ जोंनि हारिमु बर'फोरनि कालसारखौबो जोङो टिभि स्क्रिनाव लाबोनो हायोब्ला जोङो जोंनि हारिनि दिन्थिफुंनायखौ जोङो माबानो हागोन जौगाखांहोनो हागोन। जेरै आसामिसफोरनि निउसफोराव जेरैबायदि गावसोरनिखौ मोनसे टाइमाव होनानै हारसाफोरा माबायदि गावसोरनि हारिमुखौ बोखांबोनो हादों जोंहाथ' जों मोननोनो थाङा बेफोरबायदियाव जोंनि मावनाय जोंनि थानाय थासारिफोरखौ जोङो माने दिन्थिफुंनो हाया बा मोनथिहोनो हाया नुवानोखा। ओंखायनो जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेरावबो जों जुदि बानायनो हायोबा टिभि चेनेल जोंनि माखासे थानाय थासारिफोरखौ जोङो बर'फोरनि दिन्थिफुंनो हागोन बेखौ आङो आसा खालामो। जोबोद साबायखर बावनाय जाबाय अल बड' माने डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनसिम जिहेतु दिनैनि जितु बोसोरारि फोरबो माने जितु कनफारेन्स बेयाव आंखौ मेल बेखेवगिरि हिसाबै लेंहरनायनि थाखाय एस'सियेसनसिम आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय। जिहेतु गोबां मिजिं आरो सिमां लानानै बे एस'सियेसनखौ दाफुंनाय जादों आरो बेवहाय आङो जिखिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। माने जिहेतु जोंनि अनुस्थान प्रतिष्ठाननि लोगोसे जिबन दैदेननायनिफ्राय बा बायदि बिथिंखौ माहारि दाफांनायनिफ्राय गासै बिथिंखौ राफोदै खालामनोब्ला जोंनो बे मोनसे जार्नालिस्ट माने आयदाखौबो नांगौ बे बिथिंखौबो नांगौ। मानोना गोबां राजखान्थि बिथिंजों माने माखासे माहारियारियानो जा जियानो जा माने क्रास डाउन खालामनायनि लेभेलाव थायो। बेनिखायनो नैबेबादि लाइनजोंबो जार्नालिस्ट लाइनजोंबो जोङो जोंनि माखासे माने अनुस्थान प्रतिष्ठानानो जा माखासे आफादफोरखौनो जा माने दैखांनो हायो। बेनि थाखाय बेबो मोनसे मोजां बिथिं होननानै बुंनो हायो आंनि बुजिनायाव। आरो जिहेतु जोंनि अल बड' जितु डिजिटेल जार्नालिस्ट ग्रुपआ जि माने एइम्स एन्ड अबजेक्टिभखौ लादों बियो जोबोद बाख्नायथाव। दा जिहेतु बिथांमोननि जितु सिन्ताधारा माने गासै बिथिंखौ फोजाखांनो थाखाय जोंहा माने बिटिआरआव 40टा बिफान दङ। बे बिफानफोरखौ फोथांनायनि खेथ्रआवबो बिथांमोननि रुल
बा रेगुलेसननि गेजेरजों बिथांमोना थांखि लादों बेखौ आं मिथिनो मोनदों बेखिनिखौ बिथांमोना निस्सय मावगोन आरो जिहेतु बेयाव माने सैथोथिखौ लानानै माबायदि राहाजों थाङोब्ला जों गोजौ थाखोआव दावखोलांनो हागोन दा बे खामानिखौनो बिथांमोनाबो मावदों होननानै मिथिदों हिसाबै आङो साबायखर बावदों गोलाव बुंले आं बेखिनिखौनो बुंबाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बिष्णुराभा भवनाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना सेथि जि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ दिनै जोङो खुंफुंबाय आरो बेवहाय जोङो थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोदान कमिटि मोनसे जोङो दाफुंनानै लानो हादों आरो बे लेखायै आं एबा हांगामा नार्जारिखौ आफादगिरि हिसाबै सायख'दों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै बड'लेण्ड बुब्लि निउसनि एडिटर इन चिफ बिथां राकेश रामसियारिखौ गाहाय नेहाथारि हिसाबै सायख'दों दा दिनै जोङो गोबां आलासि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय लेखा बिथांमोना जोंनि मेलाव नुजाथिनो हादों आरो गोबाङानो नुजाथिनो हायाखै दा बाथ्राया जाबाय मा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना जोनोम जानायनि थांखियानो जाबाय जोंनि जि बर' निउस मिडिया बे मिडियाखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो सिनायथि होनांगौ आरो जोङो जिहेतु बर' रावा 8th सिडिउलाव हाबबाय आरो बे 8th सिडिउलाव हाबनाय मोनसे रिकगनाइज राव संबिधाना गनायथि होनाय राव आरो बे लेखायै जोङो जोंनि रावखौ थुनलाइयावल' खिमाबद्ध लाखियाब्लासिनो जोङो मिडिया लाइनावबो लाबोनानै जोंनि जि राव बेखौ जोङो गोसार होनांगोन आरो दिनै जों बयबो मिथिगौ जे मिडिया जाबाय बा बे मिडिया जाबाय माने गणतन्त्रनि चतुर्थ स्तम्भ जायखौ ब्रैथि खुन्थिया होनना बुंनाय जादों दा बेयो जोङो जोंनि जेसेबां निउस पर्टेलफोर दङ बा जोंनि खौरांगिरिफोर दङ बिथांमोना जोबोद माने खस्थ' खालामनानै दिनै जोंनि फिसा फिसा गामिनिफ्राय बायदिसिना जेंना जेंसिफोरखौ निउस पर्टेलनि गेजेरजों जोङो जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन हारिनि मानसिफोरनोबो जोङो फोसावनो हादों बा फोरमायनो हादों दा दिनै गुबुन मिडिया एसामिस बा हिन्दी बा इंलिश जे मिडिया दङमोन बा सेटेलाइट चेनेलफोर दङमोन बै सेटेलाइट चेनेलफ्रा जोंनि बर' हारिनि माखासे जेंनाफोर बा माखासे आंखालफोर माखासे जेंनाफोरखौ बिथांमोना फोसावामोन दिनै बर' निउस पर्टेल जानाय लोगो लोगो जोङो मोनफ्रोमबो आसामनि बे खर'निफ्राय बै खर' जोङो जोंनि जेंनाफोरखौ जोङो बेवहाय फोसावनो हादों आरो मिथिनो हादों आरो दिनै बेखायनो जोङो गौरब खालामो जे एस'सिएशननि गेजेरजों जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ दा दिनै जोङो गोबाङानो निउस पर्टेल माने जोंनि गोबाङानो माने गोरोन्थिबो बुजियो एखमबा खायफाया दा जों बे गोरोन्थिफोरखौ जोङो मोजाङै खुद्रायना होनो थाखाय जोङो सानसे सम लानानै जोङो दैदेनगिरिफोरजों जों सावरायनो सानदों आरो बे सावरायनो गोनां बाथ्राया बेनो जे हमनानै लाबाय जोङो मोनसे निउसखौ खालामनो थाङोब्ला जुदि UPPLखौ रायोब्ला अब्लानिया जोंनिया मा जागोन जोंनि रिपर्टार्सआसो दाय जायो बुंग्राया बे माने BPFनिया बुंबाय UPPLनि हेंथायै अब्ला साংবাদিका दाय जानोसै निउस पर्टेला दाय जानोसै जे UPPLनि एगेन्स्टआव मानो निउस खालामदों हमना ला UPPLनिया BPFनि एगेन्स्टआव निउसखौ होबाय अब्लानिया रिपर्टार्सखौसो दाय जानोसै निउस पर्टेलखौसो दाय जानोसै जों बिथाङा बुंनायखौ दाय जालिया दा बेबायदि जोंनियाव जादों हमना ला आरोबाव बिदि जायो सोरबा सासेया दाय खालामदों बे दाय खालामनायखौ दायनिगिरि होननानै सोरबा सासे मानसिया जोंनि निउसनि गेजेरजों बुंबाय बै दाय होग्रा मानसिया जोंखौसो दाय जायो दा बेखौ दाय जाया दा बेफोरबायदि माखासे माने प्रब्लेम्सफोरा जोंना फेस जादों ग्रासरुट लेभेलाव जोङो माने जोंनि साংबादिकफोरा जोंनि रिपर्टार्सफोरा बेफोरबायदि फेस जानो गोनां जादों आरो जों नुदों जे खायफा लिडारफ्रा जोंनि बर' निउस पर्टेलफोरखौ गुरुत्त' होआ आखाइ खरसानि थाखाय हमना ला बिथांमोननो 100 हरोब्ला जोंनो माने 10 थाखाबो हरनो नागिरा दा जोंनि निउस पर्टेलफ्रा बेबायदि दरमा मोना एसामिस निउस सेटेलाइट चेनेलनि रिपर्टार्सफ्रा बिथांमोना दरमा मोनो सेलारि मोनो नाथाय जोंनि निउस पर्टेलनि रिपर्टार्सफोर बा निउस पर्टेला जोङो जातीय सेन्टिमेन्टजोंसो जोङो निउस पर्टेलखौ बानायदों जातीय सेन्टिमेन्टनि थाखायसो जोंनि रिपर्टार्सफोरा जोंनि माने खायफा माने एसे रोंगौथि थानाय मानसिफ्रा मबाइल गंसे लाना लग' लानानै सोरबाया केमेरा लानानै निउसफोरखौ खालामदों दा बेखौनो हयथ' माखासेया बेलेग नोजोरजों नायो गुबुन नोजोरजों नायो दा बेनिखायनो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे बेफोर जोंनि रिपर्टार्सफोरनि सायाव एबा जोंनि निउस पर्टेलनि सायाव गोरोन्थि साननायफोरखौ नोंथांमोना माने गोरोन्थि साननो नाङा मानो होनना बुङोब्ला बैफोर गोरोन्थिनि थाखायनो एखमबा जोंनि रिपर्टार्सफ्रा गोसो बायो
गोबां माने रिपर्टार्सफोरा दिनै बेफोरबायदि बुंजानायनि थाखाय बेफोरबायदि बाहायजानायनि थाखाय माने जना थानो गोनां जादों दिनै जों नुदों जे दिनै एसामिसफोरावबो गोबां माने गिदिर गिदिर प्रग्रामफोरखौ एडभार्टाइज होयो नाथाय जोंनि बर' निउस पर्टेलफोराव एडभार्टाइजफोरखौ होनो नागिरा दा जोंनियाबोथ' खमसे खम 50 माने साबस्क्राइबार दङ जोंनि भिउवार्सफोराबो मालाबा 1 लाख 2 लाख थाङो एसामिसनिख्रुइ जोंनियाबो मालाबा बारा थाङो नाथाय जोंनि मानसिफ्रा मा खालामो जे बबेबा मोनसे गलानियानो जा अबेबा मोनसे माने अनुस्थाननियानो जा अबेबा मोनसे फरायसालि कलेजनियानो जा बैफोर एडभार्टाइजफोरखौ जोंनो होनो नागिरा बा पलिटिकेल पार्टिनि मिटिंनि माखासे बुंनांगौ बाथ्रा बा पलिटिकेल पार्टिनि माखासे एडभार्टाइजफोर माबाफोर थायो बा सरकारनि एडभार्टाइजफोर थायो दा सरकारनियाथ' माखासे माने क्राइटेरिया थागोन बेवहाय जेनेबा बिनि खोथाया आलादा खिन्थु माखासे निउस आइटेमफोरखौ जोंनि बर' हारिनि माने निउस पर्टेलफ्रावबो जाहाथे बिथांमोना हायो आं बेखौ माने रिकुवेस्ट खालामदो जाहाथे नोंथांमोना जिहेतु जोङो गोबां माने खस्थ' खालामनायनि गेजेरजों नैबे 5 बोसोर 6 बोसोरनि गेजेराव 5 बोसोर 4 बोसोरनि गेजेराव गोबां खस्थ' खालामनानै जोङो निउस पर्टेलखौ जों फोथांना लाखिदों आरोबाव निउस पर्टेलनिफ्राय जों सेटेलाइज खालामनायनि जोंहाबो सिमां दङ जोङो खौसेयै जोंनि बर' हारिनि हमनानै ला जोङो गोबां मानसिखौबो जोङो बासायबाय खायफा निउस चेनेलनि एसामिस निउस चेनेल बा गुबुन निउस चेनेलफोर थांनानै जोंनि मानसिफोरखौ दाय हमनानै माने नोंथाङा करापसन खालामदो उमुक खालामदो तुमुक खालामदो नंथारिखौनो जाबसिनानै दाय फोजोंनानै जोंनि मानसिखौ खालामनो नागिरो जोंनि बर' मानसिफोरखौ बर' दैदेनफोर जों गोबां मानसिफोरखौ बासायबाय बिथांखौ जुदि बेबायदि निउस खालामोबा जों उल्थायै माने बेबायदि नङा होननानै निउसखौ खालामो बा बिथांखौ जों बासायो दा बेफोरबायदि जों खामानिखौबो मावनानै जोंनि बर' हारिनि फारसे लिगेल जिथु राइट माने निउस जों बेफोरखौ माने होबोबाय थादों आरो माबाफोर जुदि गोरोन्थि नुयोब्ला नोंथांमोना जोंनि नाम्बार दङ वाट्सएप दङ बिथांमोना जोंखौ डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनो हागोन जे नैबे निउसआ रं जादों नैबेखौ ओरै खालामनांगौ होननानै बेखौबो आङो रिकुवेस्ट खालामबाय जोबथारनायाव माने साफ्रोमबो बर' हारिनो आङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय फैगौ समाव जाहाथे नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन बेखौ आं आसा खालामनानै आं बेखिनियावनो फोजोबबाय नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला